मोजां मोननानै बे आइजोखौ लानानै फैदों। बे आइजोहा गथ' सानै दङ अलरेडि, बेनिफ्राय बियो 2 मान्थनि गथ'साखौ गारनानै फैदों। हेल' लोगोफोर, गुड इभिनिं। नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान आपडेट भिडिअ'आव बयखौबो बरायनाय थाखालायबाय। आरो बयबोथ' भिडिअ'खौ टाइटेल थाम्बनेल इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय बे भिडिअ'आ मानि सायाव जागोन। आरो बे भिडिअ'आ गोबां समनिफ्रायनो जाफ्लेबाय थानाय आरोना। सासे माने बर' सेंग्रा आरो सिख्लाथ' होनजाला, माने हाबा जानाय हिनजाव आरोना, गथ' सानै गोनांखा सासे बर' सेंग्राया लानानै खारदों आरोना तामिलनाडुआव। नैबे भिडिअ'खौ फारसेनिफ्राय नाय। सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै ला आरोना। मानो होनोब्ला आरो जाय माने आंनि नैबे भिडिअ'खौ नायदों अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव आरोना। माने गोबाङानो नायो आरोना, नाथाय रावबो साबस्क्राइब खालामा आरोना। साबस्क्राइब खालामनानै ला आरोना आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौबो। मानो होनोब्ला नोंथांमोननि थाखायसो माने जों बे भिडिअ'खौ आपडेट होयो नालाय, नोंथांमोननि थाखायसो आपडेट भिडिअ' लाबोयो नालाय। नोंथांमोना सापर्ट खालामबासो जोंबो माने भिडिअ' लाबोनो गोसो जायो आरोना। बेखायनो बुंदों अननानै एसे आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना। बिदिब्ला लोगोफोर नैबे आपडेट भिडिअ'खौ नायनानै लाग्रो। हाबा जाखानाय आइजोखौ मोजां मोननानै लानानै रायजोफोर दिनैहाय दाउ फारामाव फैबाय जोङो। दाउ फारामा नायना फैदो। बेनो हिनजाव लाना खारनानै थाफैग्रा जायगाया। बेबो बैयाव मोनसे दंबावनो मोननै आरोखि। बेहायनो दाउदै खनफैग्राया, हिनजाव हौवा दोनखारबोनानै दाउदै खनफैग्राया बेनो रायजोफोर। दिनै इनकुवारि खालामफैबाय जोङो, मोनबाय मानसिखौबो। जायगायालाय मोजां बिरादनो, हाजोनि गाहायावनो। गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनैहाय मोनसे हाबाफारियाव फैदोंमोन तामिलनाडु सेलेम होननाय जायगायावहाय। जायगानि मुङा मामोनलाय बियो? फाफ्रेटिपाट्टी सेलेम, तामिलनाडुआव नोंथांमोन। बेवहाय मोनसे दाउ फार्म दंमोन आरोखि। ओरैहाय बेक साइडथिं नुहुरगोन नोंथांमोनहा। दा बेवहाय खामानि मावो आरोखि जोंनि गोबां बर' रायजो राजा बिथांमोनहा। दा बेहाय सारियाव जोंजोंनो दंफायो। दा बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो बाहाय बे फार्माव खामानि मावगासिनो दङ। दा बेवहायनो खामानि मावनाय सासे जोंनिनो बर' लाइमोना माने सासे हाबा जाखानाय आइजोखौ मोजां मोननानै लानानै थाफैदोंमोन। दा जोंनि आफादसिम KBRA जोंनि आफादसिम बिनिनो असे फिसाय सोमदोन मुसाहारिया मदद बिनायलाय जोङो दिनैहाय लकेसननि थ्रुयैहाय बे जायगासिम जों सफैनानै दिनै जोङो थि समावहाय लोगो मोनफैनाय जाबाय। दा बिनिफ्राय जोङो रायजो राजाखौ लानानै गोबां खोथा सावरायनायनि गेजेरजों दा जोंनि आफादसिम KBRA जोंनि आफादसिम बिनिनो असे फिसाय सोमदोन मुसाहारिया मदद बिनायलाय जोङो दिनैहाय लकेसननि थ्रुयैहाय बे जायगासिम जों सफैनानै दिनै जोङो थि समावहाय लोगो मोनफैनाय जाबाय। दा बिनिफ्राय जोङो रायजो राजाखौ लानानै गोबां खोथा सावरायनायनि गेजेरजों जोङो थि थांखि लाबाय जे बे आइजोखौ जोङो लांफिनसै होननानै, फिसायनि आखायाव गथायनानै होफिनसै होननानै। दा आङो दा लाखारनानै फैग्रानि आङो मुंखौबो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोन। लाखारनानै फैग्राया सेंग्रा, 26 इयार अल्ड बियो, मिथिसार बसुमतारी, केयार अफ बिरेन बसुमतारी, भिलेज गयबारि पिअ बाथासिपुर, ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ सनितपुर, आसाम 78411 पिन क'डआ नोंथांमोन। बेनिमोन आरोखि, बेनि थागिबि। दा बियो मोजां मोननानै बे आइजोखौ लानानै फैदों। बे आइजोहा गथ' सानै दङ अलरेडि, बेनिफ्राय बियो 2 मान्थनि गथ'साखौ गारनानै फैदों। 2 दाननि गथ'साखौ नागारनानै गुबुन हौवाजों मोजां मोनलायनानै खारबोदोंमोन। जोबोद दुखुनांथाव आरोखि बेफोरबायदि जाथाया। दा जों बे भिडिअखौ बानायनायनि गुबै थांखिया बेनो जे जाहाथे बेफोरबायदि जाथायफोर नेक्स्ट दाजाथों इयुन समफोरावहाय, जाहाथे जोंनि बर'
माहारिनि रायजो राजा बिथांमोनहा बयबो सांग्रां जायो जाहाथे मोजां मोनलायनायाथ' बयनावबो थायो नङा होमबा मोजां मोनलायनायावथ' रावहाबो बुंनांगौ जेबो खोथा गैया नाथाय बेफोरबायदि हाबा जाखानाय सोरबा फेमिलि थाखानाय गथ' गथाय गोनांखाखौ लाखारनानै फैयोबा बे मोनसे जोंनि बर' माहारिनिनो लासिं सिं जायो नङा होमबा रायजोफोर दा बेनिखायनो जोङो दिनै बेनिफ्राय बे आइजोखौ जों लानानै थांनाय जासिगोन बे आइजोनि मुंखौ आं फोरमायहरनि देबि मुसाहारि 18 इयार्स अल्ड नोंथांमोन बिनि बैसोआ दा बुंनो थाङोब्ला बैसोआ जाजोबबावाखैसोमोन केयार अफ सोमदोन मुसाहारि भिलेज नाम्बार 10 दैमुगुरि पिअ उल्टापानि बिटिसि बिसमुरि एफबि पिअ क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिनकड 783370 नोंथांमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनिमोन आरोखि आंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खिन्थु दा जोङो रायजोफोरनि मददजों बेहाय थानाय गासै रायजो राजाफोरनि मददजों जोङो सावरायलायनानै माखासे थांखि जों लादों दा जोङो हौवाखौबो लांफानो सानदोंमोन बेंगलरसिम नाथाय न'खरनि खावलायनाय आरो बेवहाय थानाय रायजोफोरनि खावलायनाय हिसाबै जोङो बे दायनिगिरि हौवासाखौ जों बेवहायनो गालांबाय बिनिफ्राय नैबे देबि मुसाहारि जे आइजो बेखौ जोङो दिनैनि समाव लानानै थांसिगोन बेनिफ्राय गावनिनो आंगो फिसायनि आखायाव गथायनानै होनाय जागोन दा जोङो बेंगलराव लांनानै माखासे जेसेबांखिनि जोंनाव प्रसेस दंबावो जोङो माखासे गथायनाय दाथ' लोगोफोर आपडेट भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मिन्थिनानै मोनखाबाय आरो सेंग्राजों थांदों दोनखारलांदों माने बेखौथ' मिन्थिखादों माने सानै गथ'नि बिमा आरो गथ'आ सासेया माने माने 2 मासल' जादोंमोन आरोना बेखौ अन्थाव बाथाव गारनानै थांखो आरोना आरो जाय लानानै खारदों सेंग्रा बेहाब्लाखौनो मोनासै ना मा जाखो आरोना हाबा जानाय सासे गथ' गोनांखाखौनो माने बेफोरबायदि लानानै खारनो आरो जाय माने बेखौ सिनायो कमेन्ट खालामनानै खिथाहर आरोना माने गोबाङानो बे भिडिअखौ फेसबुकाव नुखाबायबो जानो हागौमोन आरोना नुवाखैबाथ' आंनि नैबे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों नुखाबाय आरो मा बुंदों बेनि भिडिअनि गेजेराव बेखौबोथ' जाय फुल नायदों मिन्थिखाबाय आरो सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरोना आंनि इउटुब चेनेलखौ आंनि भिउवार्सफोरा जुदि बिसोर सानैखौ सिनायोबा कमेन्ट खालामनानै खिथाहर आरोना अबेनि कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना सोरबाफोर जुदि सिनायनायफोरा नायदोंबा अननानै कमेन्ट खालामनानै हर आरोना नैबे आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों ओरैनोबाबो माने कमेन्ट बक्सा ओरैनो खालि जाना दंखायो आरोना नोंथांमोननि थाखायनो कमेन्ट खालामनानै खिथाहर आरोना आरो बिसोर सानै हौवा आरो हिन्जावखौ बबेयाव हमदों बेखौबोथ' मिन्थिखाबाय भिडिअनि गेजेरजोंनो मानो होनोब्ला बिसोरखौ मोनसे दावदै कम्पानियावसो हमनानै मोनदों जाहैदों आरोना तामिलनाडु दावदै कम्पानियाव आरोना अन्थाव बाथाव आरो माने 2 मास जानाय गथ'खौ बोरै गारनानै फैनो हाखो आरोना बे हिन्जावाबो मानो होनोब्ला 2 मासल' जादोंमोन होननाय खोनाखादों आरोना नोंथांमोनाथ' भिडिअनि क्लिपाव माने उन्दै गथ' बेबो 2 मासल' आरोना नोंथांमोनाथ' भिडिअनि क्लिपाव खोनाखादों बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेनोमोन आरोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोननो थाखाय आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।